हेलो लोगोफोर गुड इभिनिं बयनिसिमबो ओमफ्राय जों दा माने मेलायाव थांखांबाय थांनानै सफैबाय आरोना ओमफ्रायथ' जोङो मेलायाव मा गेलेखो मा मोनबोखो बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामना लायबाय आङो मोनदों नै थाव पतंजलि 1 लिटार ओमफ्राय जोङो बिमा फिसा गेलेदोंमोन फिसालाया मोनदों माने 10 थाखा प्राइसनि आरोना नै दाउला मोनबाय दाउला मासे ओमफ्राय मासेया जाहैबाय दाउजो मा नाम्बाराव मोननाय खिन्थादो 25 दाउजोखौ ओमफ्राय दाउलाखौ 24 मोनदों ओमफ्राय माने फिसाला मोनाबानो गैलामोन आरोना लोगोफोर जोङो 500नि गेलेदोंमोन 500आव बेखौ मोनबोबाय आरोना ओमफ्राय मेलानि एसे नैखौ लाबोबाय आरोना किउट दाउ बासा बे मोनसे ओमफ्रायहाय बोरो नैबे मोनसे आरोना फिसाजोनि आरो बियो फिसाजो तो बेखिनि लोगोफोर बाय बाय होनदो दे बाय बाय सुब्रास मोना मोनथाम मोनबोदों ने मा मोननाय मेगि थाव साबोन ओमफ्राय मा मेथाइ मेलानि मेथाइ आरोना बाय बाय होनदो दे बयखौबो बाय बाय